नमस्ते खुलुमबाय, आप सभी को मेरे यूट्यूब चैनल में फिर से स्वागत है। आज हम लोग आ गए हैं लाल किले पे घूमने के लिए, तो मैं सोच रही हूँ आप लोग को भी दिखाएं। आप लोग मेरी वीडियो देखते रहिए और चैनल पर सब्सक्राइब शेयर भी कर देना। तो चलिए पहुँच चुकी है हम लोग। अभी टिकट लेने चलेंगे हम लोग यहाँ। आप लोग दिख रही है लोगोफोरनो जों दा लाल किलायाव बेरायनो फैलायबाय। दा टिकेट लानो थांसै बेयाव। नै जा मोजां नुयो नै लोगोफोर, नै जों दा लाल किलायाव हाबनो थाखाय टिकेटखौ मोनबाय। नै दा थांनोसै अनलाइनाव टिकेट दानखांबाय, दा हाबैसै नै दा। हेलौ मैन गेट रिक्शा छोड़ेगा 10 रुपए सवारी, 10 रुपीज पर पर्सन, 1 किलोमीटर है एंट्री। बिराद मानसि जायो आरो लोगोफोर नै बाहाय लाल किलायाव। मोजां नांदोंना थान्दा थान्दा। नै दाख्लैहाय 15 आगस्टनि बन्दमोन लोगोफोर, जों 15 आगस्टआवबो फैदोंमोन, ओमफ्राय हाबनो होआखै आरो 15 आगस्टनिफ्राय। नोंथांमोनहा नायलांबाय थादो, नै जि मोजां नुखायो नै फार्स्ट हाबजेननायनि। थांबाय थानोसै जोंहा लोगोफोर। नै दा सिङाव हाबफैबाय जोङो गेटनि सिङाव। नै सिङाव हाबफैबाय जोङो नै दा। मेन लाल किला का मेन गेट है। बिराद मानसि जाखायो। नैबा मन्दिर दंलायो आरो। मोनफैमारबाय लाल किलायाव। नै जोंहा सिङाव नोगोद मानसि जायो माथो, बापरे। नै लोगोफोर, मानसिफ्रा नायलाय माबायदि, नै माबायदि मानसि जायो नै। नै लोगोफोर, जि मोजां। दोस्तों अभी देखो हम लोग अंदर जाने वाली है। ये देखो कितना भीड़ है। यहाँ तो बहुत भीड़ लगा रहता है ना। से शुरू होता है लाल किला।
गाखोनानै रायलायहैयो नै गोजौआव नै सिरिया नैबेयावनो आरो ओमफ्राय बे सिरिजों गाखोलांदो नै मुरथिया ओमफ्राय रायलायहैबाय गाखोनानै सिरिया नै ओरैबो मोनसे आगे आगे लेफ्ट है आयो आयो आओ भी आओ बिराद गोजौखा नै हाबलांसै नै सिङावहा बिराद मानसि सौदावलायखायो आरो इतनी भीड़ होता है बहुत लोग रास्ता ही नहीं मिलता ना जाने का ये मजा बाहाय माबा माबि बायनोबा बायनो हायो नै जि मोजां मोजां जिउ दङ नायलाय नै जिउफ्रा बिराद मोजां मोजांखा 500 300 बिदि लिरजोबनाय नै बिराद मोजां मोजां मालाफोरबो मोनो नै माला बेखौ गानना थांसै नामाब्रा देन्जार नुखायो नायलाय गाननायदो नों गाननाय होनबा भैया ट्राई करने को मिलेगा ट्राई करो ट्राई खालामनो एसे आयौ मोजां नुलायथारदों माथो ना बिराद मोजांखालै नोंथांमोनहाबो फैबा लांनो हागोन दा मोजां दा नै जोङो ओरैनो गाननायनानै नायदोंमोन नालाय मोजां नुयो आरो 15 आगस्टनि बाहाय साजायना दोन्दोंमोन नै मोजां चलो अब चलने का शुरू हो जाओ नै बाहाय जाग्रा लोंग्रा मोनो नै पुलिसफोरनि गारि थांबाय थांसै सिङाव माबायदि नोंथांमोनहा न'निफ्रायनो जिराय नायबाय थादो आरामनो नै जि मोजां नुखायोना बै गुफुरखौ नोङो खनबेसे जाखोबाव फैनाया खेबनै जाबाय जि मोजांखालै बा
फार्स्ट लाल किलानि मेन बुस्थुआ बै सिक बायग्रा फार्स्ट मोनजेननायानो आरोना औ बिराद जायगा दं बेरायनो हाया बेरायजोबनांगौबा आथिं साजोबगोन आरो थाबायलांबाय थानोसै बिराद मोजां मोनो बेरायनानै नायलाय थाबायबा जोंनि बर'फोर गोजा बहाय बागुरुम्बा मोसानो बेसे मोजां जागोन इसमें क्या है सान्दुं गोसाबोथारहाय बे सान्दुं सानाबो मोखाङाव फैखानाय मेहेरा जि साइसखाय मेहेला जि साइसखा नै हरे हरे चुम्बु हरे बै सिङाव मा नायदों दा बिसोरो नै आंखौ नायनो गिदिंसोरो नायनो गियो नै बे नायनो थांबावबायसो नायहोलाय मा दङ
Này vì mà này đợt cái tay em đi về làm gì mà đúng không कुछ भी नहीं है सभी इसको ही दिखता रहता है मिट्टी मिट्टी है माबा मा होनो जोंना माबा दङ सिङाव अन्थाइ अन्थि माबा माबि दंसै अरदाब नुदों आङो अंदर कुछ पत्थर या कुछ पड़ा है तो कोई देखने का सभी तो मैं करता है इसके अंदर क्या है तो हम लोग ने देखा है वो अंदर पत्थर ऐसा कुछ कुछ रखा हुआ है देखिए थक गई है पानी भी देते हैं हम लोग अभी थोड़ा सा कुछ खाएंगे क्योंकि हम लोग बहुत थक गई है बिराद थाबायखाबाय दिनै नै मेंबाय थोड़ा सा कुछ खा लेते हैं ना थक जाएंगे इसे सोच के ही मैंने ये ला दिया लाडू ओह माय गॉड लाडू खाना है हम लोग को ये देखिए बहुत टेस्टी लगता है ये तो ना खाते के बाद बहुत ही अच्छी लगती है लोगोफोर जोङो बेखौ ओंखाम मोनगोन साननानैनो लाबोखादों लाडु जानोसै आराम जिरायनानै नै जोंहा लादु जानो नागिरबाय एसे मेंनानै जिरायनानै आराम जानोसै दोस्तों अभी हम लोग थक चुकी है इसलिए कुछ लाडू खाने को लाइए और खाएंगे अभी बैठ के देख लो ओ बहुत अच्छा नजारा मोजां नुखायो नै जोङो दा गिदिंजोबखांबाय गिदिंजोबखांनानै दहाय हाबजेननायनि लामा थाबायनो बेरायनायथिं मोनफैबाय नै दा जि मोजां नुखायो आरो ना सिंनि भिउफोर नै लोगोफोर बिसोरो
बिराद मोजां बानायदोंना इसके अंदर क्या है टिकट देता है आप खुला है नायलाय नोंसोरो जि गिदिर जायो लाल किलायाव मानसियानो जोबखाया आरो नै जि गिदिरखा दोस्तों अभी हम लोग बाहर जाने का आ गई है अंदर जाके देख लिया है क्या क्या है अभी अभी वापस जा रही है वो देख लिया सामने हो गई है बहुत मजा आया वाह क्या नजारा देखिए लोगोफोर नै दाख्लै 15 आगस्टनि बाहायनो जादोंमोन प्रग्रामा नै दासो सेफायगासिनो दङ माखासे सेफायखांबावाखै नै बेयावनो फैदोंमोन आरोना मिटिं मदि सरकारफोरा गासिबो बावनो फैजोबदोंमोन नै लोगोफोर दा जोंहा लाल किलायाव बेरायखांबाय न'आव थांफिननो नागिरबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदों होननानै आं आसा खालामबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय थेंक इउ स' माच बहुत गोजोनबाय धन्यबाद आरो नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब शेयारबो खालामनानै होदो अननानै दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन दोस्तों अभी हम लोग घर जा रही है सब अभी आ गई है घूम के तो नेक्स्ट वीडियो में मिलते हैं आज का वीडियो इतना ही है तो मेरे वीडियो लास्ट तक देखने के लिए थैंक यू सो मच बहुत बहुत धन्यवाद आज के लिए इतना ही है नेक्स्ट वीडियो में मिलते हैं बाय बाय